कालुगाव सुबाइजार प्राइमारि कमिटिया कनभेनसन हाबाफारि खुंफुंदों। देबोरगाव बियाबनि सिङाव थानाय कालुगाव सुबाइजार प्राइमारि कमिटिनि मावख'आव मिरुनि बिथोन बायदियै फैगौ बिटिसि एकर्ड थामहिनबा 10 फेब्रुवारिनि सिगां गासै कमिटिफोरखौ दाफामफिननाय थांखि बायदियै कालुगाव सुबाइजार प्राइमारि कमिटिया सानसेनि कनभेनसन हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, देबोरगाव ब्लक बिपिएफनि आफादगिरि गिलबार्ट बरगयारी आरो कालुगाव सुबाइजार प्राइमारि कमिटिनि गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा बाहागो लादों। बे हाबाफारिनि बागै कालुगाव सुबाइजार प्राइमारिनि भिसिडिसिनि चेयारमेन सम्पाबती नार्जारिया खौरांनि गेजेरजों गुवारै फोरमायथिनानै होयो। दिनै जोङो बेयाव जे जोङो कनभेनसन लादों बेयाव जोंहा माखासे स्पेसिफिक पारपसफोरखौ लानानै जोङो बे कनभेनसनखौ लानाय जादों आरो कालुगाव सुबाइजार प्राइमारि हिसाबै। मानो होनोबा जोंनि सेन्ट्रेलनि अर्डार निर्देश बादि माने जोङो फैगौ 10 फेब्रुवारि बड'लेण्ड एकर्ड डेनि सिगां जोङो जोंनि गासै प्राइमारि आरो ब्लक डिस्ट्रिक्ट बेफोर गासै कमिटिफोरखौ जोङो रिसाफल खालामनानै लानो नांगौ होननानै जोंनिसिम निर्देश फैदों आरो ओमफ्राय दा बे निर्देशखौनो लानानै दिनै जोङो माने टार्मिनेटिं टाइमाबो जोंहा जाखाबायमोन नालाय, बेनिखायनो जास्ट मोनसे मिटिंल' लानानै जोङो रिसाफलखौ खालामा लासे जोङो मोनसे कनभेनसनखौनो जोङो खालामबाय आरो बेयाव बहुद थांखि दङ। बेनो जाहैबाय जोंहा गोदान गभमेन्ट जाबाय। गोदान गभमेन्ट जानायाव गभमेन्टनि माखासे कमिटिफोर बर्डफोर दङ। बेयाव जोंनि माखासे सिनियर वार्कार्स बिथांमोना बेयाव जेनेबा बिबान लाहैनो गोनां जाहैबाय। सोरबा भिसिडिसि चेयारमेन, सोरबा मेम्बार, सोरबा बिदिनो बर्डनि मेम्बार बिदि जाहैबाय आरो सारनि निर्देशा बेनो माने वान पस्ट वान मेन होननानै बुंदों आरो सासे मानसिया मोनसेल' बिबान लाथों, गुबुना जेन' माने बिबान लानानै मावनो खाबु मोनथों आरो बेलेगफ्राबो। बेबादि हिसाबै दिनै जोङो जायफ्रा डाबल बादि जानानै दङमोन बिथांमोनखौ जोङो माने जे पदआव बिथांमोना दा दङ बे पदआव दोनबाय आरो जोङो पार्टि हिसाबै प्राइमारि हिसाबै जों रिसाफल खालामनानै लानाय जाबाय आरो जोंहा दा जोंनि मोखाङाव फैबाय थानाय जोंहा इलेक्सन दङ, एसेमब्लि इलेक्सन। बेनि प्रिपारेसननि थाखायबो बेनि सांग्रांथिनि थाखाय जोङो दिनै बे मेलखौ जोङो लानाय जादों। मानो होनोबा जोङो दिनै बयबो खौसेयै जोङो मोनसे कमिटि कालुगाव सुबाइजार प्राइमारि हिसाबै जोङो माने बिपिएफनि जानानै जोङो मावनो थाखाय बयबो आवगायबोदों। बिसेसकरि यां जेनेरेसन माखासे सेंग्राफ्रा बिदि ओंखारबोदों गावसोरनो गोसो दुंनानै आरो दिनै जोङो गोबां मेम्बार माने एड खालामनानै लादेरनो गोनां जाबाय इउथ्सफोरनिफ्राय। ओमफ्राय उमेन्सफ्राबो बेबायदिनो ओंखारबोदों लैहोर माने बिपिएफनि जानानै खामानि मावनो होननानै आरो बिपिएफनि मानसिखाब्लाबो बिथांमोना माने बिबानाव थानानै पाब्लिकखौ सेबा खालामनो होननानै दिनै बिथांमोनाबो बिबान लानो होननानै ओंखारबोदों। दा जोंनि वमेन्स बडि माने गाइडलाइननि बारा जालायथारबाय आरो जोंना माबाया फिगारा आरो बडिनि फिगारा बिदि आरो माने जोबोद गोजोनथाव, जोबोद मोजां। आरो जोंनि मानगोनां जोंनि हाग्रामा सारखौ जोङो धन्यबाद होयो। दिनै जोंहा 5 बोसोर सरखार गैयै समाव जोंनि बिटिसिआ मोनसे बिशृंखला माने बेखौ जों नुनो मोनबायमोन। जेबो जोंहा गोहो बोलो गैला, लोरबां बेबायदि अबस्थासिममोन। नाथाय दिनै जोंनि हाग्रामा सारनि जे इलेक्सनाव स्ल'गान दङमोन माने मेक बड'लेण्ड ग्रेट एगेन होननाय, बे स्ल'गान बादि दिनै बिथाङा सरकाराव फैनाय लोगो लोगो जोंनि बिटिसिखौ ओरैबायदि माने गोहोआव बोलोआव बिथाङा लाबोफिनबाय आरो गावनि जबानफोरखौ बिथाङा मावफुंबाय। जे गेरेन्टिफोर होदोंमोन इलेक्सन टाइमाव बेफोर गेरेन्टिफोरखौ बिथाङा मावफुंबाय। दा बे गेरेन्टिफोरखौ होनो जोंहा 10 फेब्रुवारि एकर्ड डेआव होनो थाखाय थाम-थिम बे दिनखौसो नेनानै दङ। अलरेडि रेडि जाजोब्बाय आरो बेनिखायनो जोंनि हाग्रामानि बे मुल मन्त्र
बिनि नीति आदर्श बिनि स्पिरिटजों जोङो दा प्राइमारि हिसाबै बोलो मोनसिनदों, गोहो मोनसिनदों, पाब्लिकखौ सेवा खालामनो थाखाय जोङो गोहो बोलो जों मोनसिनदों आरो दा बिनिखायनो जोङो फैगौ इलेक्सननि थाखायबो जोङो फिजिकेलि मेन्टेलि जोङो प्रिपेयार जादों आरो जों मोनसे स्ट्रं प्राइमारि हिसाबै जोङो जानो थाखाय बयबो आवगायदों। जोङो फैगौ इलेक्सनाव बयबो जोङो गोसो मोदोम जिउ होनानै बारसोमनानै जोङो मावगोन आरो जों कालुगाव सुबाइजार हिसाबै जेब्लायबो मोजां रिजाल्टखौ जों होयो बिपिएफ हिसाबै। ओमफ्राय आरो दा साबसिन होनो थाखाय जों नाजादों आरो रायजो राजाफ्राबो आवगायबोदों, मदद होनो थाखाय गोबां रायजो राजाफ्रा जोंनो खोथा होदों आरो आवगायबोदों। बेनिखायनो दिनैनि दिननि गेजेरजों आङो जोबोद गोजोननाय रंजानाय मोनदों आरो बे चेनेलनि गेजेरजों जोंनि दैदेनगिरि जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा सार जाय बिथाङा जोंनिनो समस्तिनिनो सासे चिफ हिसाबै जों मोननो हाबाय। बेनिखायनो जों सारखौ धन्यबाद होयो। बिनिनो अननाय बिनि स्पिरिटजों जोङो बिपिएफनि जानानै बयबो इउथ कमिटि, बिएसइउ कमिटि, उइमेन्स, पेरेन्ट आरो लोगोसे बिसिडिसि जोङो जयेन्टलि जोङो रायजो राजानि सेबानि थाखाय जोङो मावनो आवगायगासिनो दङ आरो जों आवगायलांगोन। आङो बेखिनिखौनो बुङो। बिपिएफनि बिजाथि महरै माबायदिखौ हास्थायगोन नोंथांमोना? दाथ' जोङो प्राइमारि हिसाबै जोङो बुंनो हायो जोंना मानगोनां बे प्रेसिडेन्ट, प्राइमारि प्रेसिडेन्ट बे आदैया, जोङो बुंनो हायो जोंनि इउथ्सआनो होन, बिसिउआनो होन, उइमेनानो होन, पेरेन्टआनो होन, दा जोङो जोंनिनो एक्स मन्त्रि आब' प्रमिला रानी ब्रह्मखौनो हास्थायदों बयबो जोङो कालुगाव सुबाइजार प्राइमारि हिसाबै माने एसेम्ब्लि इलेक्सननि केन्डिडेट हिसाबै नांगौ होननानै हास्थायदों आरो बे एकदम क्लियारथार आरो जोंनि प्राइमारिनि तरफनिफ्राय। दा हाइकामान्डआ मा खालामो बेखौ जों मिथिया, बुंनो हाया जोङो, खिन्थु जोंनि तरफनिफ्राय बिथांखौ हास्थायदों आरो एसे जोङो प्राइमारि हिसाबै बयबो इउथ, बिएसइउ, पेरेन्ट जोङो हास्थायदों। बिथांनो जुदि टिकेट होमारोब्ला नोंथांमोना देरहाहोनाय बिदि आसा दं? आसा जों जथेस्थ' जोङो आसा खालामो देरहाखागोन आरो देरहाखानायखा, देरहानाया एखेबारे खाथांखा आरो बिथाङा गोबाव सम माने सेक्रिफाइस खालामनानै फैनायसो, माबा मोनसे खुगानि लेक्सार होनानै लिडारशिप जाफैनाय, लिडार जाफैनाय नङा, बिथाङा गावखौनो बलिदान होनानै फैनाय सासे बिमा जोंनि। बिथांनि आदर्शजोंनो जों दिनै उइमेन्सफ्रा बोलो मोनो, बिथांखौ लानानैनो जोङो गोहो मोनो, बोलो मोनो, जोंबो रायजो राजानि थाखाय गाव गावखौ बावसोमनानै मावलांनो थाखाय। दा आं बेखायनो आं साबायखर होयो जोंनि आब'खौ, प्रमिला रानी आब'खौ, बिथांनि बे सेक्रिफाइस होनाय जिबननि थाखाय आं बिथांखौ जोबोद माने मोजां मोनो आरो हामबाय होनो। लोगोसे जोंनि सारखौबो जोङो साबायखर होयो। बिथाङाबो सासे खुगानि लेक्सार होयै होयै फैनाय सासे लिडार नङा, बिथाङाबो गावखौ बलिदान होनानै फैनाय मानसिसो। बिनिखायनो बिथांनि अननायफ्रा जोङो नुनो मोनो, बिथांनि गोसोआ गुवार, अननाय दं सोब जाथिनि सायाव, गावनि जाथिनि प्रति अननाय मोजां मोननाय बिथांहा दङ। बिथांनि बलिदाना जोबोद गिदिर, जोंनि बर'फोरनि थाखाय बिथांनि बलिदाना मामुलि नङा। बेनिखायनो आं बिथांखौ जोबोद आंनि गोसो गोरबोनि जानानै आरो जोंनि कालुगाव सुबाइजार प्राइमारिनि जानानै बिथांखौ साबायखर होयो। मानोना बिथांनि लाइफनि माखासे इभेन्टसफोरखौ जोङो गोसोखांहरोबा जोबोद ट्रेजेडि, जोङो बिनि हिस्ट्रिफोरखौ जोङो नाहरोबा, मानोना जों नुनाय मानसि, जों जायगानि मानसि, जोबोद ट्रेजेडि, दुखुनांथाव आरो बेल' नङा, बेजों लोगोसे जायखौ जों दिनै एक्स बिएलटि हिसाबै मोननो हायो, बिथांमोननि सेक्रिफाइस खालामबोनाय जिबनाबो जोबोद ट्रेजेडि। दा बिथांमोना दासिमबो जोंनि गेजेराव दङ आरो मोजां जाथिनि थाखायनो होन आरो बिटिसिनि थाखायनो होन मोजां खामानिखौनो मावगासिनो दङ। बिथांनि सायाव इसोरनि बोर आशिर्बादा लोगोसे थाथों, मोजाङै मोजां मावलांनो हाथों, गोलाव बोसोर जोरथों, बेखौनो आफा इसोरनियाव जोङो कामना खालामो आरो बिथांनि स्पिरिटजोंनो जोंबो मावलांनो थाखाय जोंबो थाम थिम